द'था आफादनि जे जोंहा गोदान आफादनो जे बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंग्रिं ओनसोलनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल जोङो लिंदों आरो बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय खुंग्रिं दख'रा बर' समाजनि मानाव गेदेर आफादगिरि जाहा बिस्वर नार्जारि बिथां, खुंग्रिं हिमालय हारिमु आफादनि जाहा आफादगिरि जाहा परबिन बसुमतारी बिथां, खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि जाहा आफादगिरि जाहा दीपक महिलारी बिथां आरो खुंग्रिं ट्राइबेल संघनि जोंहा आफादगिरि जा नवीन नार्जारि बिथां आरो जोंनि मोनद' आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंनि सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोन, आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो नोंथांमोनखौ बरायबाय। आङो दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंहा फैबाय थानाय जोंहा ख्रिस्टमासनि आरो लोगोसे जोंहा गोदान बोसोर 2025 मायथाइनि आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबियाव बरायग्रोनाय आं जासिबाय। आङो दिनै नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंहा खुंग्रिं ओनसोला 1918 मायथाइयाव जोङो गायसनजादोंमोन। बे समा जोंहा ब्रिटिशफोरनि सममोन। बे समावनो जोंहा खुंग्रियाव दरबा गामि, बे दरबा गामिया गायसनजादोंमोन। फारियै जोंहा हाथिजुरा एफबि, बुहुर एफबि, दाखिनगाव एफबि, आमिनपारा एफबि आरो खुंग्रिं एफबि, बे दरबा गामिया गायसनजानानै जोङो थांनाय 2018 मायथाइयाव 100 बोसोरनि मोनसे फोरबो फालिथाय बेखिनिखौ जोङो खुंफुंबाय। जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफाद जोङो जथायै बेखौ खुंफुंनो हादों आरो देग्लाय 2024 मायथाइयाव थांनाय 10 आरो 11 डिसेम्बर खालि जोंनि खुंग्रिं ओनसोलाव थानाय मोनद' आफाद फारियै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं दख'रा बर' समाज, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ, खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद, बे जथायै जोङो मोनसे बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो गाजा गोमजायै सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंबाय आरो बे खुंफुंजानाय समावहाय जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै बे गोदान आफाद जोङो दानानै लादोंमोन। बे गोदान आफादनो दिनैहाय नैबे जोंनि खुंग्रिं ओनसोलनि खाथियाव थानाय जोंहा आवजार बुहुर दैलाम सेराव जोङो बाहाय बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो गोदान आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जयैनो जोङो समायखिरा लानाय बे खामानिखौ मावफुंबाय आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जों खौरांगिरि मेल जोङो बाहाय लेंनो सिगांदों जे खुंग्रिंनि थाखाय फैगौ 50 बोसोर 100 बोसोर बे बोसोराव जोङो खुंग्रिं ओनसोलखौ जों माबायदि लांनो बे बाथ्राफोरखौ जोंहा गोथौयै जों सावरायलायनाय जादों आरो जों थांखि लानाय जादों जे जोङो खुंग्रिं ओनसोलखौ जोङो दानांगौ जायोबा जोंहा खुंग्रिं जौगाखां आफादनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जादों जे जोंहा मोनसे नोजोर लानाय जादों जे आदर्श जौगाखां आरो देरसिन खुंग्रिं दानायनि मोनसे जोंहा नोजोर दङ आरो बे नोजोरखौ लानानै दिनैहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो माखासे खामानि मावफुंनो थाखाय जोङो सिगां दोङो आरो बाहाय जोङो फैबाय थानाय समाव जों मा मा थांखि लानानै खामानि मावलांगोन बे बाथ्राफोरखौ जोङो गुवारै सावरायदों आरो बाहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जोङो खुंग्रिंखौ मोनसे बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो गनायजानाय बे थांखिखौ लानानै जों खामानि मावनो सिगांदों। दा बेनिखायनो जोङो भाइब्रेन्ट खुंग्रिं गोजोरथियारि मावबिथांखि 2025 टु 2050 मायथाइनि मोनसे गोलाव बिथांखि जों लादों आरो बाहाय जोंनि नोजोरा जागोन गुदि थाखोनि गामिफोरखौ गोख्रों खालामनाय आरो नायदिंनायनि मोनसे दाथाय सोरजिनानै ओनसोलाव गासै रोखोमनि सोलायनाय आरो जौगानाय लाबोनाय बेखिनिखौ जोङो सेथियाव नोजोर हिसाबै लादों। नैथि नोजोर हिसाबै जों लादों मोनसे आदर्श गोजोन जौगाखां आरो देरसिन खुंग्रिं दानो थाखाय सोलायनाय आरो बिरोंदामिननि नोजोर बे थांखिखौ जों लादों आरो जोङो बिनि गेजेराव खुंग्रिं जौगाखां आफादनि सिङाव जोंहा माखासे आफादफोर जोङो दानानै लानो जोङो सिगांदों जायखौ जोङो भाइब्रेन्ट खुंग्रिं दानायनि नोजोरजों जोङो खामानि मावगासिनो दङ। दा 1 नं आफादा जागोन सावस्रि आरो अनसाय आफाद जों बेखौ दानानै लानो सिगांदों। गोजोन आरो खुसि आफाद जों बेखौ दानानै लानो सिगांदों। कमन प्रपार्टि मेनेजमेन्ट कमिटि बेखौबो जों दानानै लानो सिगांदों। आइजो आरो गोहोगोरा खालामग्रा आफाद
बे आफादखौबो जों दानानै लानो सिगांदों। जिउ राहा कअर्डिनेशन कमिटि बेखौबो दानानै लानो जों सिगांदों। सोलोंथाइ आरो खुदिया लोगोआरि आफाद बेखौबो दानानै लानो जों सिगांदों। आरो आबहावा आरो बोथोर सोलायनाय आफाद बे आफादफोरखौ जोङो दानानै जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि माखासे जौगानायनि खामानि मावनो जों सिगांदों। बे मोनसे। आरो जोङो भाइब्रेन्ट खुंग्रिं गोजोरथियारि मावबिथांखिनि गेजेरजों माखासे खामानि मावनो जोङो आखायाव लादों। दा बेनो जाहैबाय बुहुर थिनालिनिफ्राय खुंग्रिं आदर्श गामि थांनाय लामाखौ रुंसारि बास्राम बसुमतारी गाहाय हाबग्रा लामा बिमुं दोननानै जों बेखौ बै सुबुंनि मुङाव जोङो गोथां खालामनो जों सिगांदों। नैथियाव दङ आवजानिफ्राय खुंग्रिं थांनाय लामाखौ रुंसारि बिश्वनाथ बसुमतारी लामा बिमुं दोननानै जों बिथांखौ गोथां खालामनो जों सिगांदों। आरो आवजार आरो हाथिजरा गामियाव चिल्ड्रेन पार्क खालामनायनि बाथ्रा जों सानखांनाय जादों आरो बेखौ जोङो मोगथां महर होनो जोङो सिगांदों। बाथियाव दङ जोंहा खुंग्रिं गोजौ फरायसालिखौ गोजौसिन गेजेर फरायसालि खालामनाय बे थांखिखौबो लानानै जोङो बे बिथांखियाव जोङो लानाय जादों। आरो जोंहा दथियाव दङ खुंग्रिं गोजौ फरायसालियाव बड'फानि मुसुखा बानायनाय बेखौबो जोङो मावफुंनो जों सिगांदों। स्निथियाव दङ खुंग्रिंनिफ्राय सिखोना जोहोलाव माहारियारि पार्कआव थांग्रा लामाखौ खुंग्रिंजोंबो बानायनाय बेखौ जोङो मावजानो बा मावफुंनो जोङो सिगांदों। दाइनथियाव दङ गुवार खुंग्रिं ओनसोलनि थाखाय बुनियादी देहा फाहामसालि बानायनाय बा गायसननाय बे खामानिखौ जोङो मावफुंजानो लुबैदों आरो मावफुंनो जों सिगांदों। गुथियाव दङ खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारखौ माइनु कुमार बसुमतारी गोसोखां मिनि स्टेडियाम बानायनाय बे खामानिखौबो जों खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारखौ माइनु कुमार बसुमतारी गोसोखां मिनि स्टेडियाम बानायनाय बे खामानिखौबो जों मावफुंनो सिगांदों। जिथियाव दङ खुंग्रिं ओनसोलाव मोब्लिब साबस्टेशन बानायनाय बे खामानिखौबो जों मावफुंनो सिगांदों। जिसेथियाव दङ NH 127C जन्थक खुंग्रिं आवजानिफ्राय उल्टापानिसिम थांनाय जे लामा मानास आरो 3 नम्बर लामाखौ जोंहा बानायनायनि मोनसे बिथांखि जोङो लानो जोङो सिगांदों। 12थियाव दङ खुंग्रिं ओनसोलनि मोनफ्रोमबो गामियाव गामियारि मावसोम हान्जा भिलेज भलन्टियार्स गामि ब्रिगेड भिलेज ब्रिगेड गामि गौथुम भिलेज काउन्सिल आरो गामि आफाद भिलेज कमिटि दानायनि जोङो थांखि लानाय जादों। 13थियाव दङ खुंग्रिं ओनसोलखौ आदर्श जौगाखां आरो देरसिन दानायजों लोगोसे गोहोगोरा भाइब्रेन्ट बेकसिट मडेल आरो समायना खुंग्रिं दानायनि थाखाय बा गामि दानायनि थाखाय जोङो सानखांनाय जादों। आरो जोंहा 15थियाव दङ खुंग्रिं ओनसोलनि सिङाव गोबां रोखोमनि समाजारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय हाबाफारि मावफुंनाय बे थांखिखौबो जोङो लानाय जादों। आरो जोंहा 16थियाव दङ खुंग्रिं ओनसोलनि सिङाव गोबां रोखोमनि सरकारि फसंथानफोर गायसननाय बे थांखिखौबो जोङो लानाय जादों। आरो जोंहा 17थियाव दङ खुंग्रिं ओनसोलाव गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों IAS IPS IRS डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार गोबां बेबायदि सुबुं सम्पद दानायनि थाखाय जों मावबिथांखि लानो जों सिगांदों। आरो जोंहा 18थियाव दङ खुंग्रिं ओनसोलनिफ्रायबो दिनै नङा गाबोन MCLA EM MLA MP मन्त्रि खालामनायनि मोनसे बिथांखि जोङो लानो सिगांदों आरो बे खामानिखौ जोङो मावनो आवगायबोदों। बेल' नङा आरो बेबायदिनो गोबां जोंहा बायदि बायदि बिथिङाव जोंहा खामानि मावनांगौ दङ। बे खामानिफोरखौ जोङो खुंग्रिं ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफाद राजखान्थि आफाद जोङो जथायै जोङो बिथांखि लानानै मावबिथांखि लानानै खामानि मावनो जों सिगांदों। आरो बेबायदिनो जोङो गोरोबलायनि गेजेराव खौसे जानानै जों खामानि मावलांनो सिगांदों। आरो बेखौ जोङो साफ्रोमबो जोंनि आफादनि दैदेनगिरिफ्रा जोंनि ओनसोलाव थानाय सानसुमै मेलेमजिबिफ्रा जोंनि गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे बिथिङाव जोंहा साननानै खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो। गोदानै बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारि हाबाखौ माबोरै मावनांगौ आङो दिनैनि नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जा थांनाय बोसोरसेला जथुम्मानि गेजेरजों जायफ्रा दिनैहाय गुबुन गुबुन आफादनि दिनै आफादगिरि नेहाथारि आरो मावथि बिथांमोन जोङो मोनबाय। दा बिथांमोनहा निश्चय गावबा गाव मोनफा मोनफा संबिजिर दङ। बे संबिजिरखौ लानानै बे संबिजिरनि दहायजों जोङो फैबाय थानाय समाव जे जोङो भाइब्रेन्ट खुंग्रिं गोजोरथियारि मावबिथांखि 2025-2050 मायथाइनि थाखाय मोनसे गोलाव बिथांखि जों लादों। आरो बे बिथांखियाव
दा बिथांमोनहा निसय गावबा गावनि संबिजिरखौ दहाय होनानै बिथांमोनहा मावबिथांखि लानानै एसे खामानि मावनांगोन आरो बेजोंसो जोंनि समाजा जौगाखांगोन बेजोंसो जोंनि ओनसोला लुखांजागोन बेजोंसो जोंनि ओनसोलखौ मुलुग दरबाराव जों फोसावनो हागोन आरो बयबो बे ओनसोलनि सासे नोगोरारि जानानै जोङो गावखौनो बिखा बुंनानै बुंनो हागोन जे आङो खुंग्रिनि बे बाथ्राखौ जोङो निसय जों बुंनो हागोन आं बेखायनो जोंनि आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाव गावनि मावबिथांखि लानानै खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो खावलायगोन जे बिबान लानाया गिदिर बाथ्रा नङा बिबाना उन्दै गिदिर नङा बिबाना बयनाबो समान जास्ट आफादखौ दैदेननो थाखायल' आफादगिरि नेहाथारिखौ बांसिन थांखिनानै आफादा सोलिनांगौ जायो दा जिखि बिबानानो जायाथों मानो गावनि बिबाना बिबानानो आरो बे बिबाननिफ्राय दिनै नोंथाङा मालाबाबो बारग'नो नाङा नोंथाङा एरायनानै थानो नाङा आरो बे बिबानखौ फिसा साननानै नोंथाङा माब्लाबाबो गावखौ उन्दै साननो नाङा आरो बेखौ लानानै दिनै नोङो सोद्रोमा जानो हागौ दिनै नोङो मेम्बार जानो हागौ गाबोन माबा मोनसे बिबानगिरि जानो हागौ गाबोन नों बे आफादनिनो आफादगिरि जागोन दिनै नोङो प्राइमारियाव दङबा गुदि आफादाव दङबा गाबोन नोंथाङा जिल्ला आफादाव थांगोन गाबोन नोंथाङा मिरु आफादाव थांगोन बेबादिनो जोंनि बिबानफ्रा सोलाय सोल' जानानै गाहायनिफ्राय गोजौ फारसे थांगोन आरो बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि बिबानगिरिफ्रा गावनि बिबानखौ उन्दै सानालासे बे बिबानखौ आब्रुथियै गावखौ बावसोमनानै खामानि मावनो हायोबा नोंथाङा बे बिबाननिफ्राय माब्लाबाबो उन्दै फारसे बा उन फारसे थांनाय नङा गोजौ फारसे दावगालांगोन आं बेखौ मिजिं खालामो